होनो थां lain थांदो सायो इसे जे गोसोआव दं बेखौ बुंसै आङो जे कमार्स जानानै आं बुंदोंमोन ना जे मा जानो हायो चार्टार्ड एकाउन्टेन्ट मोनसे दङ जे बिराद गिदिर मोनसे पजिशन बेखौबो जाहैनो हायो आरो जेब्ला साइन्स होनो हयथ' मानसिफोरनि गोसोआव साइन्स फरायदोंबाथाय खालि मोननैल' फैयो आंबो जेब्ला उन्दैमोन अब्ला आंनि गोसोआवबो आं हयथ' डक्टर जागोन बा इन्जिनियार जागोन बाबा होननानै होनदोंमोन आंनि बिफाया सोंदोंमोन नालाय मा नोंथ' साइन्स फरायगोन नोङो मा जागोन आंबो होनदोंमोन जे डक्टर बा इन्जिनियारिंआवहाय आं थांगोन होननानै नाथाय माखासे किसुमान खारननि थाखाय आं मोनदोंमोनबाबो आं बावहाय थांनो हायासै अब्ला आङो कटन कलेजाव एडमिसन लादों आं मारै लादों जे मा जाबाय थायो दुनियायाव बेखौ नायो जे आंनि साबजेक्ट फिजिक्स होननाय बे ओरैबायदि मोनसे मोजां साबजेक्ट जे नोंना मा जाबाय थायो साना मानो माबाजोंहाय इस्टनिफ्राय फैयो बेफोरबायदिखौ गासिबो जोङो फिजिक्सआव फरायनो मोनो आं ओरैबायदि किउरियास बेखौ मोनथिनो थाखाय जे आं बे समावहाय आङो सानबाय जे आं फिजिक्स लानानै फरायगोन जों कटनावहाय खालि 20 जनल'मोन दे फिजिक्सआवहाय दिनै बे 20 जनाबो साफ्रोमबो सासे मानसि जाबाय आरो बिराद मोजां मोजां जायगायाव दंफैयो नोंथांमोन बिराद मोजां जायगायाव दंफैयो बेनिखायनो बुंनो साननाया आंना बेनो जे गावबागावनि फिल्डखौ नोङो अबेयावहाय मोजां बेखौ नोङो मोजाङै बासिनानै लानांगौ हयथ' सोरबाफोर साइन्सआव क्लास 11आव फरायनायावनो बियो जुदि बिराद गोरा मोनदोंबा जे बुजिनो हाथाराखैबा अब्लानो नों जेबो नङा बे बिराद गिदिर खोथा नङा जे नों साइन्स फरायदोंमोन नै सोरबाफोर माबा बुंगोन बिदिनि नङा हयथ' नों आर्ट्सआव एक्सेल जानो हागौ बेनि थाखायनो आं बुंनो सानो जे माबाफोर नोंसोरो गोनो गोसो जादोंबा नोंसोरो नोंसोरनि फोरोंगिरिफोरजों हयथ' एखमबा एसे थांनानैहाय रायलायहै जे सार आं बेबायदि उसुबिदा मोनदों आङो मा खालामनांगौ नोंखौ कारेक्ट गाइडेन्स होनो नोंसोरनि फोरोंगिरिफोरा आरो बेखौ फरायनानै नोङो हयथ' सासेनो बिराद जेब्ला फरायलांगोन नोङो क्लास 12नि उनाव हाई सेकेन्डारि साइन्स फरायखांनायनि उनावबो नोङो बिभिन्न कर्स फरायनो हायो जेरै पलिटेकनिक दङ पलिटेकनिक कलेजेसफोर दङ बावहायबो नों एनरल खालामनो हायो जेखौ नों क्लास 10नि उनावबो थांनो हायो जेबो गिदिर खोथा नङा क्लास 10नि उनावबो थांनो हायो नाथाय बावहाय नोंनि जे मोननो गोनां रांफोर हयथ' बियो एसे खम जानो हागौ 12नि उनाव नों जेब्ला थांगोन अब्ला नों बांसिन मोनगोन बोसोरनै नों फरायबावनानै जुदि थांनानै बांसिन मोनोबालाय माथो उसुबिदा दं बेवहायलाय नङा होनदों दा बेबायदिनो नोंसोरो हयथ' दा नोंसोर गोबाङैनो नुनो हायो दानि प्रेजेन्ट सिचुवेसनाव जाय एजुकेशनेल फिल्ड एन्ड मेडिकेल फिल्डआव जायफोर थाङो बिसोरो दे आर द टप आर्नार्स अफ द कान्ट्रि जाय फोरोंगिरि आं दिनै सासे फोरोंगिरि आं हयथ' फिउचारावहाय मालाबा अबेबा समाव आं रिटायार जायोबा आङो कचिं सेन्टार खुलिनानैबाबो आङो आंनि जिउ जोबजासे आङो खामायनानै आं जानानै थांनो हायो सासे मेडिकेल फिल्डआवहाय थांनाय बुंनो थाङोबा खालि डाक्टरफोरनि खोथाल' बुङाखै आङो रायजो राजाफोर आरो आंनि फरायसाफोर नोङो बि फार्मासि होननाय मोनसे दङ फार्मासि दखानफोर नुदोंना नुवाखै नोंसोरलाय आंथ' मिथियो सानफ्रोमबो सोरबा नङा सोरबा नै गेस जादों नै उदै सादों होननानै बावहाय लाइन जानानैहाय मुलिफोर बायनो थाङा होनदों नोंथांमोनहा अब्ला नोंसोरो फार्मासि
मोनसे कोर्स दङ फार्मासिउटिकल साइन्सेस होनो बेखौ फरायनानै नोंसोरो बेनि डिग्रिखौ लानानै दिनै नोंसोरो जेब्ला सार्टिफिकेट मोनगोन मोनसे फार्मासि खुलिनानै नोंसोर थानो हागोन सबसे सोरबा एसिस्टेन्ट प्रफेसरानो हक सोरबा इन्जिनियारानो हक बिसोरनिफ्रायबो रासिन रां खामायगोन नोंसोरो बेफोरो जाहैबाय नोंसोरनि intellectual capacity हयथ' नोंनाव बिसे लेभेला गैया जानो हागौ सासे डाक्टर जानो हानाय खिन्थु नों बिसे केपासिटियावनो नोङो गावनि लाइनखौ मारै थांनानै फरायनानै नोङो खामायनो हायो बेखौ नोंसोरो नायनांगोन बुजिनो मोनदों फरायसाफोरा बे जाहैबाय मोनसे फार्मासिउटिकल साइन्सेस आरो नोंसोरो नुनो मोनो आजिखालि डेन्टिस्टनाव बयनाबोथ' हाथाइनि बेरामबो जायोना हाथाइबो सायो BDS होननाय बेचेलार्स इन डेन्टेल साइन्सेस होननायखौ मोनथियोना मोनथियाबा बेबो मोनसे कोर्स दं जाय डेन्टिस्ट जानो हायो नोङो बेजोंबो गोबाङैनो रां खामायो आंनो थाइथामसो हाथाइ बख' जाहैबाय थाइसेयावनो माथो 20,000 गाहाम लायो होमबा नों सानदो आं बायदिनो साबेसे मानसि फैगोन बेबायदि माखासे नोंसोरो जेब्ला डक्टर होनो खालि मोनसेल' बिदि नङा गोबां दङ बेचेलार्स इन आयुर्वेदिक साइन्सेस नोंसोरो आयुर्वेदिकबो फरायनानै दा बिभिन्न नोंसोरो डक्टरनि नामबो मोनो बेफोरबायदि आरो जेब्ला इन्जिनियारिंनि खोथा बुंदों आङो जोंनावनो बाक्सा पलिटेकनिक कलेज दङ खाथियावनो दंना गैया रायजोफोर दङना बेयावहाय जायफोर एडमिशन लाहैगोन ITI फोर फरायोना सोरबा नोंसोरो हयथ' मोनथिया जानो हागौ आं बुंनि जोंनि सालाकाथि क'क्राझारावहाय दङना NTPC गिदिर दङ मोनसे बेयावहाय जायफोर मानसिया पलिटेकनिक फरायनानै थांगोन बावहाय नोंसोरो साख्रि मोनखागोन बेयावहाय जाहैबाय बिराद गिदिर नोंसिना मेसिनफोर थायो बिराद गिदिर मेसिनफोर थायो दा बैफोर मानसि जायो आखाइनि खामानियावहाय मोजां